जाखांबायबो नामा बेनिफ्रायनो मा जाखो जों जाखांमारबायलै मा जायगा थिनालि मोनफैबाय थिनालि मोनफैबाय थिनालि मोनफैबाय थिनालि जाम जाखांखाबाय जों DK दैमारि क'क्राझार थांगासिनो नामा औ नायलाय गारियानो जाम जाखांखाबायबो गैलालै लामाया बेनिफ्राय ब्लक थिनालिनिफ्रायनो सोर सोर थांदों गासिबो फैदों गामिनि गासिबो रायजो राजा चन्दन बर' सहैबाय नामा आब' सहैयाखै नै थिनालियावनो दाबो गैला ब्लक जानानै थाबाय जोङो न'आवनो थाबथानांबाय नायदो नै लामायानो ब्लक जाखाबाय नै जा थिनालिनिफ्रायनो बेसेबांबा गोलावनि जाखाबाय गैलालै खारलांनो हानांगौआ बड'लेण्ड भिडिअ जा मानसि जाखागोन नामा मानसियाथ' जाखागोन मोनब्रै डिस्ट्रिक्टनि फैनांगौआ ना गोबां मानसि जागोन हाद्रियाबो गैला geng ngetikar banyak juga Laksmi. Kata istri. दिनै बेवहाय बाजारबो बाव दे थिनालि बाजार
गैला नै लग जाजोब्बाय मानसिया बै माबानि बायदि जाखासै थाबायनांनाय बायदि जाखासै बे खनसे फैना जोङो ओमफ्राय एसे खम जागोन आरोना माखासे माबाफ्रा फैनाय नङाना औ बेयो माबाखायसो ब्लक जादोंमोन बाजारखायसो दा एसे खालि जाफिनबाय रायलायहरफिनबासो इन्टारेस्ट मोनोलै जोङो दा नै थांगासिनोसो दङ माबा थिनालि मोनबाय औ बारबाय सिआइटि मोनफैबाय नै सिआइटि थाव दिम्फु गोदान जालायबावबाय माने टावारा बारा मोजां नाङासै ओंखायनो नेटवार्कआ मोजां नाङाखै ओंखायनो मोजां सिनायनाय नंला दे आङो दोननोसै थांगासिनो दङ जायफोरा फैदों फैबायानो थादो दे ब्लग गैलालै नै
Yes. बेजों बारस'बाय जोङो बयजों जायगायासो हाबनो मोनगोन ना मोना दा गैला जोङो बिनिफ्रायनो ओंखारना थाबायलांनांसिगोन जों दा